हाग्रामा महिलारिया गले गले बुंदोंमोन आरो बिथां समान समान संग्राम खालामनाय बै समनि गोगोम दैदेनगिरि दानिबो दैदेनगिरि आब' प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोखौ नासयनानै एकमात्र गावनि बिसि जानायनि थाखाय सेवली महिलारि बिथांजोखौ क'क्राझार समस्तियाव बिथाङा केन्डिडेट होननानै डिक्लेयार खालामबाय। बै समनि संग्रामखौ बै समाव जायफोरा बिथांजों लोगोसे बा बड'फाजों लोगोसे संग्रामाव बाहागो लादोंमोन बिथांमोनखौ कुनु रेसपन्स आरो रेसपेक्ट होनाय जायाखै। जाय मानसिया कुनु आन्दलनाव बड'लेण्ड आन्दलनानो जा बर'नि मोनबो सोमावसारनायाव कन्ट्रिबिउसन गैया सेक्रिफाइस गैया बे मानसिखौ बे आइजोखौ माबे मोनसे भित्तियाव माखौ बेसिस खालामनानै माखौ बेस खालामनानै बिथाङा केन्डिडेट होखो। साननैसो सिगाङाव बुंबाय जे नायबाय था आं गावनि बिसिखौ केन्डिडेट होआ माने बिथाङा हिन्जावनि सिङाव सोलियो। 32 खान गारिनि मालिक 37 खान एकाउन्ट दङ। बे मानसियाथ' एमएलए मिनिस्टार जायाब्लाबो रायजोखौ हेल्प खालामनो हानाय सेवा खालामनो हानाय मोनसे परिबेस दङ। मानो 2 नम्बरि होनना बुंदों? बिथाङा बुंदोंमोन 3 मासनि गेजेराव हानि पट्टा होगोन होननानै। सोर बर' फिसाफोरनो बिथाङा हानि पट्टा होखो? लाइमोनफोरनो 100 कौटिनि बाथ्रा बुंदोंमोन बिथाङा। बोरै 100 कौटिया? माथो 2 लाख होनायखौ बिथांमोना 1.5 लाखखौ बिथांमोना बख'नानै लाफिनबाय। गावसोरनि बिपिएफनि मानसिया ससियेल साइडआव लिरगासिनो दङ। प्रब्लेम गोबांखौ बुंहर। बिथांमोना जिफोर सेकखौ होदों दिनै सेकआबो माने बेसलेस जाबाय। सेकफोरा बाउन्स जादों एलेक्सननि उनाव जागोन होनना बिथांमोना थगायगासिनो दङ। खमसे खम बिथाङा रान्दि हिनजावफोरनि जायफोरा हौवा थै जानाय बिथांमोननि अरुनदयखौ दानना होनो नाङामोन। सोरबा कास्तम बसुमतारी हिनजावनि केलेंकारि गोनां मानसि जायनि थाखाय बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एक्सपेल जादों। सोरबानो प्रहलाद ब्रह्म जाय मानसिया जुवानि फैसा लानानै एबसुनिफ्राय एक्सपेल जादों। बिक्रम दैमारिया मानो स्पष्ट होआखै? जाय हिनजावसाजों लेन्डिं जानानै मेसेज ओंखारदों बे मेसेजआ बेसेबां सैथो? बै हिनजावसाया सोरजोंबा हाबा जानो गोनांमोन बे बाथ्राखौ बिथाङा मानो स्पष्ट होआखै दिनैनि तारिखआव? हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि गोसो बायदि बिपिएफखौ सालायगासिनो दङ। बेवहाय कुनु एक्स बिएलटि बा सिगांनि जायफोर बिथांनि संग्रामि दैदेनगिरि नेताफोर दंमोन बिथांमोनखौ बिथाङा बेसेन होआखै। बिपिएफनि जिफोर पुराना निष्ठाबान कर्मि दङमोन बिथांमोनखौ बिथाङा जोगारनानै गावनि गोसो बायदि डिसिसन लादों। हाग्रामा महिलारिया गले गले बुंदोंमोन आरो बिथांमोना मसलपुराव गावसोरनि जा बिपिएफनि सिडब्लिउसिनि मिटिं दंमोन बेवहायबो बिथांमोना स्पष्ट भाबै डिसिसन लादोंमोन जि बाहेरानि मानसिखौ आउट अफ बिटिआरनि मानसिखौ बिथांमोना बिजाथि बा केन्डिडेटसाराव डिक्लेयार खालामा होननानै। जों नुबाय जे बावखुंग्रियाव बिथांमोना बङाइगावनि सासे सेंग्राखौ केन्डिडेट होदों। लोगो लोगो गावसोरनो बानायनाय डिसिसनखौ गावसोर लानाय रिजलिउसनखौ बिथांमोना गावसोरनो भायलेसन खालामबाय। माने हाग्रामा महिलारिया जि गोसो बेखौनो खालामगासिनो दङ। बावखुंग्रियावबो गोबां गावसोरनि निष्ठाबान कर्मि दङमोन नाथाय बिथांमोनखौ नासयनानै हाग्रामा महिलारिया थाखा फैसानि अंकआव गावखौ माने मर पावारफुल आरो गावनि जा सम्पति बेखौ बारायनायनि खाथिराव गावसोरनि मानसिफोरखौ जोगारनानै एकपक्ष भाबै बिथाङा डिसिसन लाबाय। बावखुंग्रिनि उनाव जों नायनो हायो क'क्राझार कनस्टिटुवेन्सियाव बिथाङा गावनि गोसो बायदि बड'फाजों लोगोसे समान समान संग्राम खालामनाय बै समनि गोगोम दैदेनगिरि दानिबो दैदेनगिरि आब' प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोखौ नासयनानै एकमात्र गावनि बिसि जानायनि थाखाय सेवली महिलारि बिथांजोखौ क'क्राझार समस्तियाव बिथाङा केन्डिडेट होननानै डिक्लेयार खालामबाय। बेयाव जों मा नुदों? बेयाव जों नुदों जे बिथाङा कुनु बै समनि संग्रामखौ बै समाव जायफोरा बिथांजों लोगोसे बा बड'फाजों लोगोसे संग्रामाव बाहागो लादोंमोन
बिथांमोनखौ कुनु रेसपन्स आरो रेसपेक्ट होनाय जायाखै खमसे खम प्रमिला रानी ब्रह्म बिथांखौ जुदि होआब्लाबो गावनिनो सोरबा एक्सबिएलटि सासेखौ बिथाङा केन्डिडेट होनो हायोमोन बेखौबो बिथाङा खालामासै गावनि बिसि जाबानो जाय मानसिया कुनु आन्दलनाव बड'लेण्ड आन्दलनानो जा बर'नि मोनबो सोमावसारनायाव कन्ट्रिबिउसन गैया सेक्रिफाइस गैया बे मानसिखौ बे आइजोखौ माबे मोनसे भित्तियाव माखौ बेसिस खालामनानै माखौ बेस खालामनानै बिथाङा केन्डिडेट होखो दिनैसिमबो खिन्थु स्पष्ट खालामाखै साननैसो सिगाङाव बुंबाय जे नायबाय था आं गावनि बिसिखौ केन्डिडेट होआ नाथाय बिथाङा सासे दैदेनगिरि जानानै गावनि बिसिखौ दिनै इस्टाब्लिश खालामनायावसो सानगासिनो दङ माने बिथाङा हिन्जावनि सिङाव सोलियो बेखौ रायजो राजा बिथांमोना दिनै बुजिना लानांगोन नामा ना बिथाङा डाइरेक्टनो संग्राम खालामनाय मानसिफोरखौ फारसेनिफ्राय खोमोरलांनो थाखाय एसिमिलेट खालामनो थाखाय नाजागासिनो दङ नामा साननो गोनां बाथ्रा सेवलि महिलारि बिथाङा मा एसेबां गिदिर सर्स दङ जाय सर्सनि बोलाव बिथाङा 32 खान गारिनि मालिक 35 खान 37 खान एकाउन्ट दङ ओरैनो नर्मेल मानसिबा गांसे गांनै एकाउन्ट थाजायो बे मानसियाथ' एमएलए मिनिस्टार जायाब्लाबो रायजोखौ हेल्प खालामनो हानाय सेवा खालामनो हानाय मोनसे परिबेस दङ हाग्रामा महिलारिया दिनै जे फेमिलि पलिटिक्सखौ जायगा होदों बर'आव मोनसे जुदि जारिमिन लिरोबा बर'नि पलिटिक्सआव फेमिलि पलिटिक्सखौ नेपटिज्मखौ न'खरनि मानसिखौ जायगा होजेनग्रा जातियाव जेबो कन्ट्रिबिउसन गैयाब्लाबो एकमात्र हाग्रामा महिलारि बिथांनि हिन्जाव जानायनि थाखायनो एमएलए खालामनो नागिरग्रा सुबुं होननानै बुङोब्ला गाद्दार 2 नम्बरि हाग्रामा महिलारि बिथाङानो मानो 2 नम्बरि होनना बुंदों बिथाङा बुंदोंमोन 3 मासनि गेजेराव हानि पट्टा होगोन होननानै सोर बर' फिसाफोरनो बिथाङा हानि पट्टा होखो लाइमोनफोरनो 100 कौटिनि बाथ्रा बुंदोंमोन बिथाङा बोरै 100 कौटिया माथो 2 लाख होनायखौ बिथांमोना 1.5 लाखखौ बिथांमोना बख'नानै लाफिनबाय गावसोरनि बिपिएफनि मानसियानो ससियेल साइडआव लिरगासिनो दङ प्रुफ नांगौबा आंखौ बुंहर रायजो राजाया अपेनलि नुदों कल रेकर्डिं भाइरेल जादों गावसोरनिनो मानसि बिपिएफनिनो नेता कर्मी 2 लाखखौ सानैसो मानसिनो होबाय जायफोरा भिसिडिसि चेयारमेननि न'खरनि मानसि गावसोरनि बिहामजो फिसाला अब्ला जायफोरा बिपिएफखौ सरकाराव लाबोनो थाखाय थैथां खस्थ' खालामदोंमोन जाय लाइमोनफोरखौ बिथांमोना सान हर बिपिएफनि जानानै केम्पेइन खालामनो बाहायदोंमोन बिथांमोननि अबस्थाया मा जागोन मानो लाइमोनफोरखौ थगायखो 100 कौटिनि बाजेटखौथ' जों नुवासै बिथांमोना जिफोर सेकखौ होदों दिनै सेकआबो माने बेसलेस जाबाय सेकफोरा बाउन्स जादों इलेक्सननि उनाव जागोन होनना बिथांमोना थगायगासिनो दङ दिनै बर' हारिखौ धंस' खालामनो थाखाय गुबुन हारिनि खाथियाव थांनानै एसटि लागेना मातृ पट्टा नांगोन होननानै बिथाङा दिनै जातिखौ दाम दर खालामनो नागिरदों दिनै हारिखौ फानबाय बिथाङा दिनै एसटि बेपारि बिथाङा आरो जों दुखु मोनदों खमसे खम बिथाङा रान्दि हिन्जावफोरनि जायफोरा हौवा थैजानाय बिथांमोननि अरुनदयखौ दानना होनो नाङामोन बेखायनो जोङो स्पष्ट बुंदों रायजोफ्राबो बुंदों बिपिएफ माने आसुनि दानग्रा सुबिदा दानग्रा सरकार होननानै बिपिएफआ दिनै रान्दि हिन्जावफोरनि साव नांगोन जाय मानसिफोरा बेसारा हौवा थैजाबाय बिथांमोननि एसे एनै सरकारनि साहाय्य हेल्प मोननायखौ बिथाङा डाइरेक्टलि दाननानै होदों डाइरेक्ट दानदों बिथांमोनखौ नासयदों दिनै बे आइजोफोरनि सावा हाग्रामा महिलारि बिथांनो नांगोन आरो नैबे एमएलए इलेक्सनावनो नांगोन दिनै जातिया फारसेनिफ्राय खहा खालामदों दिनै बर' जातिया मोजांनो गुसु मेलेमजों साननायनि मोनसे परिबेस फैदों जातिनि पलिटिक्सआ जातिया सोरजों रैखा जागोन हाग्रामा महिलारि बिथांजों ना मानाव गेदेर प्रमद बर' बिथांजों बेखौ नायनायनि बेखौ सुना नायनायनि बेखौ बिजिरना नायनायनि दिनै तारिखआव सम फैबाय बेखौ नायनायनि सम जाबाय दिनै जों गोबां नुदों इलेक्सननि सिगांब्ला बिथांमोननि बिपिएफनि साफा सानै दैदेनगिरि जाय मानसिफ्रा अत्यन्त केलेंकारि दङ सोरबा कास्टम बसुमतारी हिन्जावनि केलेंकारि गोनां मानसि जायनि थाखाय बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एक्सपेल जादों सोरबानो प्रहलाद ब्रह्म जाय मानसिया जुवानि फैसा लानानै एबसुनिफ्राय एक्सपेल जादों बेबायदि मानसिफोरजों जोङो नेतृत्व होजाबाय थागोन नामा बिटिआरनि लाइमोनफ्रा बिथांमोनजों नेतृत्व होजाबाय थागोन नामा प्रहलाद ब्रह्मआथ' गावनो गावनि पार्टियावनो खैबारबा एक्सपेल जाबाय बेबायदि मानसिया दिनैनि तारिखआव बिटिआरनि लाइमोनफोरखौ नेतृत्व होनो थांगासिनो दङ नामा बिक्रम दैमारिया मानो स्पष्ट होआखै जाय हिन्जावसाजों लेनदेन जानानै मेसेज ओंखारदों बे मेसेजआ बेसेबां सैथो बै हिन्जावसाया सोरदोबा हाबा जानो गोनांमोन बे बाथ्राखौ बिथाङा मानो स्पष्ट होआखै दिनैनि तारिखआव बे हिन्जावसानि केरियारा मा जानानै दङ बे हिन्जावसानि केरियारखौ नस्थ' खालामनो
सोर सोरखौ पारमिसन होखो बेफोरबायदि बाथ्राखौ रायजो राजा बिथांमोना नायगासिनो दङ दिनै समाजारि बिजोङाव गासैबो बाथ्राखौ रायजो राजा बिथांमोना नुदों दिनै 125 एमेन्डमेन्टनि बाथ्राखौ मानो गिदों बिपिएफआ मानोबा जादों 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों बर' जातिया गोख्रों जागोन बर' हारिया गोख्रों जागोन बिपिएफआ मानोबा जादों 60टा समष्टि जानायखौ बिपिएफआ मानोबा जादों भिसिडिसि इलेक्सन जानायखौ बिपिएफआ मानोबा जादों बिथांमोना गिदों दिनै मानसिफोरा गोरों जायोब्ला बिटिआरआ मर अट'नमि मर पावारफुल जायोब्ला फाइनेन्सियेलि जुदि ग्रान्ट मोनोब्ला बेयाव बिपिएफआ मा लस दङ बेखौ बिथांमोना मानो गिबाय थादों माने बिथांमोना डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बर' जातिखौ मोनसे गेरेमसा हारि बड'फाया जायखौ सिमां नुदोंमोन मास्टार रेस बड' ससाइटिनि सिमां नुदोंमोन बेखौ माब्लाबाबो बिपिएफआ जानो होआ होननानै बिथांमोना सिरिसि खोमा थांखि लादो खोमा जों नुदों जाय समाव मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि समाव बड'लेण्ड आन्दलना जादोंमोन बै समावबो हाग्रामा महिलारिया इथिकिं खालामना बुंदोंमोन दिल्लीयाव लेंहरनानै लाल साहा लोंनो हरगोन होननानै जातिनि आन्दलनखौ नासयग्रा हाग्रामा महिलारि फैनायनि उनाव बर' मानसिया दिनै गाफ्ले गाफ्ले बुथार जाबाय कारिगावआव दिनै मानो सिरि सिरि बर'नि इन्टेलेक्सुवेलफ्रा बाथ्राफोरखौ नुदों नोजोर होदों दिनै इउनिभार्सिटिनि सेंग्रा सिख्लाफ्रा मानो रागा जोंनो गोनां जादों एकमात्र हाग्रामा महिलारि बिथांनि डिक्टेटरशिपनि थाखाय बिथाङा दिनै हारिखौ गावनि पलिटिक्सनि थाखाय दाम दर खालामगासिनो दङ बेखौ फरायसाफोरा इउनिभार्सिटिनि फरायसुला फरायसुलि बिथांमोना बुजि मोनदों जायनि थाखाय बिथांमोना सोमावसारनो गोनां बायद' जादों आरो गोबां घटना दिनै मुवा बेसादफोरा दिनै बेसेना बांगासिनो दङ सानफ्रोमबो बांगासिनो दङ मानो सिन्डिकेट राज सोलायनायनि थाखाय बिथांमोना सोरबा सोरबा पावारनि मानसिफ्रा सोरबा गोदान मिनिस्टारफ्रा बिथांमोना मा खालामदों श्रीरामपुरनि सेक्रेटआव बिथांमोना थाखा फैसा लाखिनानै दिनै बिटिसिआव बिटिआरआव हाबनाय जायखिजाया मुवा बेसादनि दामखौ बिथांमोना बांहोदों दा बेनि थाखायनो जोंनि मानसिफोरा दिनै खस्थ' जानो गोनां जादों जोबोद खस्थ' भुगिनो गोनां जादों बिथांमोना बुंदोंमोन जे गावनि मानसिफोरनो टिका होगोन होननानै बोरो गावनि मानसिफोरनो टिका होनाया बिथांमोना बुंदोंमोन साख्रि होगोन होनना बोरो साख्रिया इलेक्सननि उनावब्लाथ' जोंबो हागोन इलेक्सननि उनाव एमएलए देरहायोब्लाथ' जोंबो हागोन बेजों मा लिंक दङ बाथ्राया जाबाय एक नाम्बार राजखान्थिया जियानो जाथों हारिया रैखा जानांगौ हाग्रामा महिलारिनि बिसिया एमएलए मिनिस्टार जाथों होननानै बड'लेण्ड आन्दलन खालामाखैमोन रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ हाजार हाजार बर' मानसिफ्रा एकमात्र हाग्रामा महिलारिनि हिन्जाव एमएलए जाथों होननानै थैबावाखैमोन एनडिएफबिनि जोहोलावजो बिथांमोना संग्राम खालामाखैमोन बिएलटिआव गोबां मुंख्लं जालांबाय बिथांमोना हाग्रामा महिलारि बिथांनि हिन्जावा एमएलए मिनिस्टार जाथों होननानै बिथांमोना आन्दलन खालामाखैमोन दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा आन्दलन खालामग्रा मानसिफोरखौ साइड खालामनानै बड'लेण्ड आन्दलनखौ आरो बर' जातिखौ जौगानाय जादोंना जायाखै रायजोफ्रा सानना नाय पलिटिक्सनि मुङाव पलिटिक्स खालामबाय थाबाल' जानाय नङा दिनैनि तारिखाव जों लाइमोनफोराबो बुजिनायनि सम जाबाय हाग्रामा महिलारिया जातिखौ बबे लामाथिं लांगासिनो दङ दिनै एसटिनि बेलायाव दिनै जौगाखानाय हारिफ्रा जुदि एसटि मोननांगौब्ला बर' हारिया मा जागोन जोंनि रिजार्भेसना मा जागोन जोंनि साख्रि बाख्रिया मा जागोन जोंनि राजखान्थि मोन्थाया मा जागोन बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै बिपिएफआ बुंनायनि साहस गैया दिनै बिपिएफनि माखासे मानसिफ्रा मिथिगौ हाग्रामा महिलारि बिथाङा जातिखौ फानबाय जातिखौ फाननायनि लामायाव लांगासिनो दङ जातिखौ गोथौ हाखरसिम गाब्र'होनो लांगासिनो दङ दिनै नाथाय बिथांमोना एसे एनै टिकानि थाखाय एसे एनै थाखा फैसानि थाखाय जेबो बाथ्रा बुङाखै खिन्थु मोनसे समाव कुइसन जागोन बिथांमोना एन्सार होनांगोन मानो बिथांमोना जातिनि क्राइसिसनि समाव बाथ्रा बुङाखै जातियाव जाय समाव नांगौमोन बे समाव मानो भइस रेज खालामाखै दिनै बेखायनो जोङो एकदम स्पस्ट जोंनिफ्राय क्लियार बुंदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै मुंख्लंफोरखौ बड'लेण्ड आन्दलनखौ आरो बर' जातीयताबादखौ दिनै अपमान खालामदों माबायदि अपमान खालामदों दिनै रिहन दैमारि बिथाङा बेखौनो खालामदों गावनि फिसालाखौ गुन्दा डाकु बायदि बाहायनानै हाजार हाजार लाख लाख थाखा फैसा रानदों बिथांमोनखौ बेनि थाखायसो पावाराव लाबोदोंमोन नामा दिनै बिटिआरनि बाहेरनि मानसिफोरखौ लाबोनानै बेयाव केन्डिडेट होथों होनना बिथांमोनखौ जोङो माने पावाराव दैथायहरदोंमोन नामा बर' रायजो राजा बिथांमोना भट होदोंमोन नामा बिथांमोनाथ' बुंदोंमोन थिकाबाबो गावनि जायगानि मानसिया मोननांगौ थिकाखौथ' दोनथ' दिनै एमएलएखौनो गुबुन जायगानि मानसिखौ खालामनो नागिरबाय हाग्रामा महिलारि बिथांनि प्रेस एडभाइजार बेबो गुबुन जायगानि बिटिआरनि बासिन्दा नंबावा दिनै एमसिएलए नमिनेटेड होबाय बेबो बिटिआरनि बासिन्दा नंबावा जातिखौ बेसेबां थगायबावनो जातिनि जि पावार फांसन दिनै फारसेनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथाङा फानगासिनो दङ जातिखौ फानग्रा आसोल बेपारिया जाबाय हाग्रामा महिलारि दिनैनि तारिखाव बयबो बुजिदों